गाज्रि सावगारिफोर गोसारनायनि सायाव चिरां जिल्ला अल बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना गोख्रों थांखि लादों। थांनाय शनिबारखालि काजलगावनि फरेस्ट गेस्ट हाउसआव चिरां जिल्ला अल बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना आथिखालाव फावखुंगुर फावखुंग्रिफोरनि गाज्रि भिडिअ' सावगारिफोर गोसारनायखौ गुबै आयदा महरै लाना मोनसे गोनांथार सावरायमेल जथुमो आरो गोख्रों थिरांथा लानाय जायो। मिरुआव सावरायनाय बायदिनो बेफोरबायदि गोरोन्थिया खनले खनले दाजाथों होनना फोरमायथिदों। लोगोसे फिल्म एलबाम एबा सुंद' फिल्म बानायनाय आरो बर' हारिनि गाननाय जोमनायनि आब्रुथिबो बेरखाङो बेफोरनि सावरायनाय जादों होनना बर'नि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिया फोरमायदों। बेराफारसे बर' सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनो बिटिसिनि सरकाराबो मदद खालामनांगौ होनना बुंथिदों। बर' सावथुन मुलुगनि चिरां डिस्ट्रिक्टनियाव दिनैहाय मोनसे जेनेरेल मिटिं जादों। बे मिटिङाव दाख्लै सेन्ट्रेलाव जेरैबायदि रायलायदोंमोन मोनसे भिडिअ भाइरेलखौ लानानै ससियेल मिडियायाव बेखौबो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आर्टिस्टफोरनि सिगाङाव बुंफोरथिनाय जादों। गिबियै बेनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो माखासे बोसोनगिरिफोरनिफ्रायबो बोसोन लानाय जादों माबायदि जानांगौ माबायदि जानाङा आरो लोगोसेयै दा एलबाम बानायनाय बा सिनेमा बानायनाय बेफोराव माबायदि इनिशिएटिभ लानांगौ बा बिनि सायाव फिस लानाय सिनेमायाव माबायदि फिस लानाय बेथ' सिगाङाव दंखायो 12,000 होनदों। दा एलबाम बा सर्ट फिल्म बानायनायावबो हयथ' बे माबाखौ लानो हासिगौ फिसखौ बेखौबो दिनै थांखि लादों आरो जोंहा सासे बुंथिगिरिया बुंदों जोंनि बे किसुमान ड्रेस पार्टिनि खोथायावबो ड्रेस गाननाय जोमनायखौबो जोङो नायनांगोन जे जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनाया जोंनि समाजाव दा जेरैबायदि सोलियो बेबायदिनो थाथों जोंनि आब्रुथिया जाहाथे रैखा जायो जोंनि हारिनि मानखौ जाहाथे लाखिनो हायो बे खोथाखौबो एसे सावरायनाय जादों। दा दिनैनि बे मिटिंखौ एक्सुवेलि दाख्लैनि बे ससियेल मिडियायाव जायफोर मा होनो भाइरेल जादों भिडिअ' बेखौनो बांसिन बेमोन आरो सावरायनाया दिनै बेहाय थांखिया दा बेबायदि जिनिसा जोंनि गेजेराव दाजाथों इयुननि समाव गोरोन्थिखौ खेबसेया बयबो मावो नाथाय जाहाथे बेखौ गोरोन्थि मावदों होननानै बारे बारे माने जावले दाय दामावथों निमाहा मोनबाय थायो होननानै दाय दामावबाय थाथों होननानै मोनसे थांखिबो लानाय जाबाय आरो बयखौबो गावनि इयुनखौ नायनानै आर्टिस्टफ्राबो गावखौ सामलायनो थाखाय बयबो माने नाजाथों होननानै मोनसे थांखिबो लानाय जाबाय। दा बे जिनिसा आङो बारा गोथौयै हाबाखै माने आङो बारा नांथाबनो हाथ'वाखै बे बिथिङाव खिन्थु हयथ' गोसो सिङाव बिसोरनाव मा होनो बेखौ माने देखायनायल' सायाव देखायनायखौ होनाखै आं देखायनायजों लोगोसे माबा मोनसे मावलांनायनिबो हयथ' बिसोरनाव गोसो सिङाव थांखि थानो हागौ बेफोरखौ खायफानि साननायावबो जों नुदों खायफानि नाजानायखौ जों नुदों। जोङो लाइमोन होननानै बिसोरखौबो एभयड खालामनो नाङा जों उत्साह होनांगौ एनकारेज खालामना होनांगौ बिसोरखौ जे एसे लामा दिन्थिलांनो नाजानांगोन जोङो सिनियर हिसाबै आरो लाइमोनफ्राबो एसे नाजानांगोन। नुदों बिसोरनि माबायावबो किसुमान बिसोरो नाजादों आरो खायसेया खिन्थु नाजादोंना नाजायाखै बे आंहा डाउट दङ खायफा बेखौ एन्जय हिसाबैसो लादोंबो जानो हागौ। ओरैहाय बर' सावथुन मुलुगाव खामानि मावबोनाय सासे गागि मावथि बिपुल मोसाहारियाबो बुङोदि चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशना गोरोन्थिखौ आरो गोरोन्थि खालामनाय दाय जायोब्ला बेखौ गोख्रोङै साजा होनो थांखि लाबाय। जोङो बे मिटिंजों मोनसे डिसिसन लादों थांखि लादों जे एबारनिफ्राय आगोलाव जाबाय एबारनिफ्राय जुदि सासे सिख्ला बा सेंग्रा लाइमोनबा आर्टिस्ट जानांगौबा एक्टर एक्ट्रेस जाफैनांगौब्ला जोंनो माखासे रोंगौथि एभिडेन्सफोरखौ लाबोनांगोन जेरै डान्स नङा होमबा ड्रामा नङा होमब्ला एक्टिं
बेफोर गासैबो पारफेक्ट जानांगोन आरो बेजों लोगोसे एडुकेसनेल लेभेलावबो माने इडुकेटेड पार्सन जानांगोन बियो जानला मानला जोङो एक्टर एक्ट्रेस जाबानो जानो लुगैबानो जानो मोननाय बैफोरबादि स्कपखौ जों दिनैनि डिसिसनाव लाबाय बेबादि जोङो एबाराव लाय होनाय नंला आरो जायफोरनाखि आरो बिथांमोननि जेनाखि बेकग्राउन्ड कुवालिटि बिथांमोनहा लकेलाव माबादि माने मा होनो बेखौ बिसोरनि बेकग्राउन्डआ माबादि रिपुटेसना माबादि जों बेखौबो नायनानै एबार जोंनि हारिमु फिल्म लाइनाव आर्टिस्ट लाइनाव जों बिथांमोनखौ थिखानाय जागोन आरो बे मानसिया जुदि समाजावनो मोजां मोनजाखायाब्ला नोंनि न' खाथि खालायावनो बेहा खाथि खालानि न'फ्रावनो बेहा रिपुटेसन गैयाब्ला अब्ला बिथांमोन बादिखौ जोङो सिनि आर्टिस्ट एस'सियेसना आर्टिस्ट होनानै जोङो जयग माने ग्रहण खालामनाय नङा आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै आर्टिस्ट एस'सियेसना साफ्रोमबो आर्टिस्टफोरनो जोङो आइ कार्ड होनायनि बेबस्था लादों आरो बै आइ कार्डफोरखौ जोङो जानला मानला जदे मदे आर्टिस्टफोरनो जों होनाय नङा जों बेखौ मोजाङै नायगोन सालिजारि खालामगोन आरो बिथांमोनखौ मा केटागरिनि मानसि जों बेखौ नायनानैसो प्लास जोंनो आर्टिस्टआव फैनाय लोगो लोगो मा मा जोंहा एभिडेन्स नांफागौ मोननो थाखाय आरोखि जोंहा दा एनएसटि गैया नङा होमबा जेनेबा माने फिल्म सिटि गैया बेफोरनि थाखाय जों माखासे खामानिखौ मावफुंनो हायाखै दा बेफोरबादिखौ जों मावफुंनो थाखाय दिनै जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट बिसाया फिल्म सिटि बानायनायनि थाखायबो मोनसे थांखि लाबाय आरो लोगोसे एनएसडि नेशनेल संगीत ड्रामा स्कुल खुलिनायबो जोंहा मोनसे थांखि लाबाय बेफोरखौ फैबाय थानाय समाव जोंनि सोलिफुनाय दा बिटिआर गभर्नमेन्टनि जेनोखि माने दैदेनगिरिफोर बिथांमोननिसिमबो जोङो बावैनो मेम'रेन्डाम होगोन आरो बेफोर खामानिखौ मावफुंनायनि थाखाय जोङो बिसाया हारिमु आफादखौ लाफानानैबाबो मोनसे डिसिसन लानानै जों बिथांमोनजों लोगो हमगोन आरो फैबाय थानाय समाव दानि मावफुंबाय थानाय माने मावफुं सरकारनि जेनाखि सोद्रोमाफोर जेनेबा इएम जिएम जेनेबा सिएम बिथांमोनजों जों लोगो हमगोन बर' कालचारखौ माने आवगायलांबाय थानायनि आरो बर' सिनेमाफोरखौ जौगानायनि हाबाफारिखौ मावनो थाखाय बिथांमोनजों खावलायनाय जागोन बे खेत्रआव जोङो लाजिनाया खोब लाजिनाय मोन्दों आरो जों गोबां दिनै सिनि आर्टिस्ट एस'सियेसना जोंहा एसेबांखिनि जों पावार गैयाब्लाबो जोंहा एडमिनिस्ट्रेसन पावार गैयाब्लाबो जोङो बिसा जानानै जायनाखि बैफोर दानि लाइमोनफोरनि जायखिनि भाइराल जानाय बा गाज्रि गाज्रि मुं सुनाय बेफोरनि जोङो माने उल्थायै दिनै मोनसे स्ट्रं जों डिसिसन लाबाय जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट बिसायाबो जे फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा जुदि गोरोन्थि होननानै गोरोन्थिखौनो आरो फिन गोरोन्थि खालामबावोब्ला दायनि जेब्ला महर लायो जेब्ला गोरोन्थिखौ गोरोन्थि खालामबावनानै जुदि जेब्ला दाय जायो अब्ला बे जों दायखौ पानिशमेन्ट होनो थाखाय बा दायखौ जोङो बिसार खालामनो थाखाय जों राहा लाबाय आरो बेफोरबायदि दाय मावनो नोंथांमोना निसानिबो एरख'नाय जागोन नामा जोङो एरख'नाय जागोन बे सियर खोथा जोङो बेखायनो जों बर' हारिखौ जेनेबा बर' हारिखौ जों मुलुगाव मोजां मोनसे डिसेन्ट ससाइटिना जों देखायनो नागिरनायाव दिन्थिनो नागिरनायाव जुदि जोंनि मानसियानो जुदि जोंनि जाथिखौ जुदि बदनाम खालामोब्ला आरो जोंनि लाइमोनफोरखौ जुदि मुं सुयो गन्थं हायोब्ला जों निस्सय बिसा बेखौ थानो हानाय नङा आरोखि जों बेखौ निस्सय जोङो एक्सन लाखागोन आरो बेजों लोगोसे बर' सावथुन मुलुग होननाय लोगो लोगो बर' सावथुन मुलुग नङा होमबा बे सोदोबाव बर'आ इनभल्भ जानाय जायाखै बर' सोदोबासो दंफाय निस्सय जों बेखायनो जों ओरैबायदि सानबाय बर' सावथुन मुलुग माने जों बर' हिसाबै नाम मोनफानाय हिसाबै जोंहा हारिनि माखासे प्रब्लेम फैबाय बर' हारिया मोनसे माने मा होनो कालचारजों मोनसे आयना बादि जोंनि हारिखौ दिन्थिनो नागिरनो दिनै बर' सावथुन मुलुग दानानै जोङो बे सोदोबाव जुदि जोङो जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि आखु देखायोब्ला निस्सय जोंनि बर' हारिया बदनाम मोनगोन बेनिखायनो जोङो ओरैबायदि सानबाय बिसाया जाय खामानिखौ मावनो हाया एडमिनिस्ट्रेसन लाइनाव जोंहा मावनो हाया अब्ला जोङो हारि हिसाबैबाबो जोङो जायफोरनाखि गाज्रि समाजाव गाज्रि लाबोदों बेखौ गोख्रों रावै जों दिनै सोंखारिदों जोङो हारि हिसाबै बे माबाखौ दायफोरखौ जों बिसार खालामगोन आरो जोङो बेखौ समाज भाबैबाबो लांगोन आरो बेबादि फैबाय थानाय समाव जोङो जायफोरनाखि जोंनि संगठन बर' संगठन जों बिसानि खामानि मावनानै जाथि फोसाबनायाव जुदि हास्लाबाबा जोङो बर'नि संगठनफोरखौ जों खावलायनाय जागोन आरो बिथांमोनाबो बैफोरनि सायाव जाहाथे नोजोर बोनानै माखासे खामानिखौ मावफायो बेखिनिखौ जों प्रडाक्सनाथ' दङ बुरजा दा आथिखालाव बेखौनो जों रायज्लायदों एक्सुवेलि आंना बादारि फिल्म प्रडाक्सन आङो आजि 21 बोसोर जाबाय फिल्माव खामानि मावनाया ओमफ्राय गुबुन आंबो इसेबां एभेलेबल टाइम होनो हायामोन दासो गोदान गथ'फ्रा जोंखौ लेंहरदो बे सिनियर मानसिफोरखौबो साजेसन थाखाय एसे नांगौ होननानै ओमफ्राय आं दा माखासे रजे फिल्म प्रडाक्सन बायदिसिना बे मोनथाम मोनब्रैसोखौ आं गोसोआव दङ आरो दा माने गोदान सर्ट मुभि बानायनाय बेफोरबायदिया फैगासिनो दं खिन्थु जोङो दिनैनि थारिखआव रायज्लायदों जे
फिल्म बानायनायजों बे इउटुबारजों एसे डिफारेन्स थानानै क्वालिटिखौ जों मेनटेन खालामगोन बेखौबो जों रेजिस्ट्रेसन लादों खारन इउटुबारफोरनि क्वालिटिया बेलेग जायो आरो जोंनि फिल्म बानायनायनि क्वालिटिया एसे आलादा जायो आरोखि ओंखायनो मोननैजों जोङो एसे डिफारेन्सखौ लाबोनानै आलादा आलादायै जों प्रडाक्सन खालामनायनि बेबस्थाखौबो जों लादों बेखिनिखौ थांखि लादों